बे जोंनि 32 नं भेरगाव बिटिसि समस्ति आरो एसेम्बलि हिसाबै 64 नं पानेरि बिधानसभा बिनि माने देरसिन एबा दैमा हिसाबै देरसिन नङाब्लाबो समस्याया बिराद गिदिर खारन बे दैमायाव फारनैथिंबो माथावरि गैया दा माथावरि गैयैनि जाहोनाव दैमाया जेरै गोसो ओरैनो बोहैलांगासिनो दङ आरो थांनाय समनि जि सरकार बे सरकारनि माखासे बिभागनिफ्राय माखासे बिफाननिफ्राय रां लाबोनानै बा आसनि लाबोनानै बे माथावरिखौ थेनो थाखाय सोरबा सोरबि ठिकादारफ्रा खामानि मावदोंमोन नाथाय राङा फैदों खामानिया मोजां जायाखिसै थामहिनबा बाहाय दुरनैथि जाबाय दा बेखायनो माथावरिनि मुङै फैसा फैदोंब्लाबो जिहेतु मावाखिसै बेखायनो माथावरिया जायाखिसै दा बेखायनो बियो एसे दुखुनांथावना आरो देग्लाय नैबे बोसोराव आङो नायगिदिंनानै नुबाय बे बोसोराव जुदि माथावरि बानायनायनि बेबस्थाखौ जुदि लानो हाया गोबां गामिया हालांजाबावगोन गोबां आबाद फोथारा खहा जाबावगोन दा बेखायनो आङो दिनै नायगिदिंनानै नैबे सप्तानि गेजेरावनो तत्कालीन एबा इमारजेन्सि फान्डनिफ्राय बे बोसोरसेनि दैबानाखौ रैखाथि होनो थाखाय गामिखौ रैखाथि होनो थाखाय नाजागोन आरो दिनै बा बे सप्तासेनि गेजेरावनो खामानिया जागायगोन। सयल कनजारभेसननि सायाव नोंथाङा मा बेबस्था सयल कनजारभेसन हिसाबै जोंनि थांनाय समनि बिटिसि आरो दानि बिटिआर बेबायदि गिदिर माथावरि बानायनो थाखाय जेरैबायदि आसनि हमनांगौ बा फान्ड हमनांगौ बिदि नांगौसिबां बिटिसिआव बा बिटिआरआव बिदि फान्डबो फैया दा बेखायनो बेखौ सरकार भारत सरकार जिहेतु दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि खाथियाव जोंनि बे काउन्सिलनिफ्राय मोनसे मोजाङै गसर गाबनांगौ आरो बेहाय सेन्ट्रेलनि आसनि लाबोनो हायैनि थाखायनो खामानिफोरखौ जों मोजां मावनो हायाखै माने MGNरेगाथ' फैदों थेवब्लाबो बे डिपार्टमेन्ट जिहेतु दंखायो जोंहा माखासे वाटार रिसर्सआनो होन कनजारभेसनानो होन दा बेफोरखौ लाबोनो हायैनि थाखाय बेयाव मोजां खामानि मावनो हायाखिसै आरो फैबाय थानाय समाव आङो रायजो राजानो खोथा होनो नागिरदों जे नैबे सुक्ला दैमानि जि हा खुरखानाय बेखौ अरायथा माने होबथानो थाखाय जि वाटार रिसर्सआनो होन सयल कनजारभेसनानो होन मिरु सरकारनिसिम जोङो जेंनाखौ दैथायहरगोन आरो बिथांमोननिफ्राय आसनि लाबोनानै फैबाय थानाय मेसेंनि गेजेराव जोङो अरायथा बिनि जि जेंना बे जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय राहा लागोन। नुनो मोननाय जादोंमोन नोंथाङा जिहेतु वाटार रिसर्सनि बा बेयावहाय नोंथाङा नोंथांनि EMJनि सिगाङावनो मोनसे मेम'रेन्डाम नोंथाङा साबमिट खालामदोंमोन आसाम सरकारनि खाथियाव बे बेलायाव मा बुङो? नंगौ नैबे बिटिसि इलेक्सननि सिगाङावनो थामहिनबा लकडाउन सोलिबाय थाब्ला आङो 32 नं भेरगाव समस्तिनि बिटिसिनि UPPLनिफ्राय बिजाथिमोन बे समावनो आङो आसाम सरकारनि वाटार रिसर्स मन्त्रि बे समाव केशब महन्तमोन आं बिथांनो मेम'रेन्डाम गथायदोंमोन जे बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन जे बेनि सिगां आसामनि दुर्बल माथावरिफोरखौ बानायनाय जागोन ना बेखाय बिथांनो मेम'रेन्डाम गथायदोंमोन नाथाय बिथांनिफ्राय बिदि रिप्लाइबो फैयाखिसै आरो जेबो खामानिबो मावाखिसै आरो बे एखे मेम'रेन्डामा जोंनि आखायाव दाबो दङ आरो थांनाय बिटिसि सरकार जाखांनायनि उनाव जोङो वाटार रिसर्स डिपार्टमेन्टखौ लाफानानै बे सुक्ला दैमानि हा खुरखानायखौ जोङो सार्भे खालामबाय आरो बे सार्भे खालामनानै जोङो इस्टिमेटबो बानायनाय जाबाय आरो बे इस्टिमेटखौ जोङो आसाम सरकारनि वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनो जोङो गथायनो थाखाय थियारि खालामदों आरो आसाम सरकारनि वाटार रिसर्स डिपार्टमेन्ट पिजुस हाजरिका बिथांनो जों अलरेडि गथायनो थाखाय प्रसेस खालामबाय आरो बेखौ गथायगोन आरो बिथांखौ लोगो हमनानै जों खावलायगोन जे बेनि जि जेंना बे जेंनाखौ जाहाथे बिथाङा अरायथा आरो समाधान खालामना होनो हायो।